हाय लोगोफोर, आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय आं मानि थाखाय भिडिअ आपल'ड खालामनाय जायाखै। आं बेखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो फोरमायनो होननानै आखायाव लानाय जाबाय। आं मानि थाखाय भिडिअ आपल'ड खालामनाय जायाखै आरो सोरबा कमेन्टआव सोंहरदों लोगोफोरा, आदा नों मानो भिडिअखौ आपल'ड खालामाखै एबा खालामथाराखै, मा जादों होननानै सोंहरदों। आरो खायसेया सोंहरदों मा आदा नोंना मनिटाइज जागोन ना जायाखै होननानै सोंहरदों। आं दिनै बेफोरखौनो गासैबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि आं फोरमायलांजोबगोन, जाहाथे नोंथांमोना अननानै बयबो भिडिअखौ आपल'ड होआखै। नाथाय मानो होआखै नोंथांमोना बिदिब्ला खोनासंलांदो। मानो होनोब्ला आंनि मनिटाइजआ जायाखै, आं बिनि थाखायनो भिडिअ आपल'ड खालामनाय जायाखै। आं बिराद दुखु जादों आरो बिनि थाखायनो आं मनिटाइज जायैनि थाखायनो आं भिडिअखौ आपल'ड होनाय जायाखै। गोबावानो जाबाय आं भिडिअ आपल'ड खालामैया, ओरैनो सर्ट स्टेटास भिडिअ ओरैनो हगारदों आरो। मानो होनोब्ला आङो बिदि मनिटाइज जायैखौनो लानानैनो आं दुखु मोनदों आरो आंनि दा मनिटाइज जानायनि थारिकआ आरो पास होफिनबाय। दाखालि 24 मार्चआवमोन आंनि रिएप्लाइ जानांगौआ, आरो दा पास होनानै आरो माबा जाहैफिनबाय, एप्रिलाव जाहैफिनबाय आरो आंनि मनिटाइज रिएप्लाइआ। दा आं आरो दिनैनिफ्राय भिडिअखौ लाबोफिनबाय आरो नोंथांमोना नायनो हासिगोन। आरो अननानै चेनेलखौ जाय साबसक्राइब खालामाखै नोंथांमोना साबसक्राइब खालामना होदो। नायनायाथ' गोबां नायो, भिउसफ्राथ' गोबां, नाथाय साबसक्राइबासो बारायनो रोङाखै। नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालामनानै गालां, लोगोसे लाइक खालामनानै गालांदो। दिनै आं एसेयावनो दोनथ'बाय, बाय बाय।